ফেব্রুয়ারি 2023 চকমারি যেটি নমিনেশন आकलाय 2023 चंगमारिनि बिसिङो जुदि नों कप्लायङो हंगे सिपिएम ने हयके कप्लायङो हंगे लुकुरंनि बागै तामो सामखायने नों आं 2023 16 फेब्रुवारि विधानसभा निर्वाचननि चंगमारिवा যদি রাজ্য 49 কেন্দ্রनि যত তাকुकनि बुफुराव যদি চंगमारिवा बामफ्रन्टनि प्रार्थीनो सप्लाय खायो मानखाय आं जे जनगणनि जोंनि सुबिदा लामा बेकार दंनि कर्मसंस्थान ओमफ्राय बरं शान्ति सम्पति सायख'नानै बरं जाथाय मानसिफोर जनगणनि समस्या दंमानि समस्या दङ समाधान खालामनो थाखाय आं जथेस्थ जौगानाय खामानि थांनायनि आं आसा खालामो